थ' गाइस जोङो बरमा कलेजनिफ्राय मोसानो फैदों। जोंनिया बोसोरफ्रामबो मोसानाय जायो बरमा कलेजनिफ्राय। आगोल जिबिदि मोसागासिनो माने बेक टु बेक जोङो माने बोसोर बोसोर कालसारखौ बरमा कलेजनि जा जोङो बोसोर बोसोर मोसाखायो बेखौ जोङो माने लाखिनांगोन आरो लाखिनो थाखाय नाजानांगोन आरो लाखिलांगोनबो। थ' गाइस नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय जोबजासिम। अके ओमफ्राय गाइस एसे एन्जय खालामनोसै, नोंथांमोनाबो एन्जय खालामफाबानो जाबाय गाइस। थ' मोसानायखौ नायनो हागोन जोंना बोरै मोसायो बरमा कलेजनि गाइस गासैबो। হাই গাইস বন্ধু কিবা কবা নেকি? ক'ত গৈছিলা তুমি? ক'ত গৈছিলা? হয় নেকি? ফুৰিব গৈছা? তুমি নানাচা নেকি? কিয়? থ मोसानो नागिरदो जोंनि ब्लगखौ नै जोंहा भिडिअ सानि ब्लगखौ साबस्क्राइब खालामनो 1K जानो थांगासिनो 1K बानायना होथार लासै लासै 1 मिलियन थांगोन। हेलो गाइस वेलकाम बैक टु बिदुस ब्लग। जों दा बैसागु सेलिब्रेट खालामगासिनो बरमा कलेजमा रंजा बाजा। गोलोमखावजोबदो माथो मानसियालाय। बिथांनि चेनेलखौ 1K साबस्क्राइब खालामना होथार। ओइनै जोंहा जाय गावदां सिख्लाफोर दं। गावदां बरमा कलेजनि बिउटिफुल सिख्लाफोर दं। गरम हाय गर्मी आरो बैसागो बोथोर ना गरमखौ नेवसिनाब्लाबो जोङो सहायनांगौ जोङो दिनै फंनैसो दिनै बरमा कलेजनिफ्राय 3 days दाख्लैनिफ्राय 3 days दिनैजों सानथाम जोंना रानिं मोसानाय आरो दिनै लास्ट गरमखौ नेवसिनायाबो ओंखारना फैदों जोङो नङा होमबा? नेबाव दा मावगोन। खानसे माने एकदम मजा माने मोसानोसै Regang pasaya Basagas Hai biar vlog. Enggak tahu kabarnya. Hari-hari be. Oke. Sata lai fैदों guys. गरमखौ नेवसिनाब्लाबो बैसागो रंजानो थाखाय। Bye.
तो गाइस जोंनिया मोसानाया जोबसिगोन आरोना गाइस जों एसे माने एसे रुटि स्लाइस ओमफ्राय बिदिनो थान्दा थान्दा लोंना लानोसै गाइस बारा गैला आरोना दसे उनाव जोङो माने मोसानायखौ फोजोबनोसै आरोना गाइस आरो दिनैनो लास्ट गाइस नोंथांमोना नायनो हागोन मिरिन्दा लोंनोसै मिरिन्दा बुस्थुफोरा फुल ओके पूरा लाइन लाइन तो खावा तो गथा देखै दे आरो इउट्युब दिरिम दो ओंखाम उखैयो ना मानिखौ मार उखैदो दे एस्रि खोन जादो आरो उपाय गैया आंबो उखैदोब्रा गासैबो दे आरो दिनिफ्राय लास्ट मोसानाय गैला आरो कलेजनिफ्राय ओंखारलांनोबो टाइम जाबाय नङा होमबा Udah deh, hai dia. Oish, wow, nice. Merah udah ngerti. Bijo, engkau punya nama? Baik ya, kasih bu. Nih. Hah? Gia bra. Biasa belum. Gua kan ada yang sama nang. Neng cover kan lah ya. Slide. ओंखाम जाबावाखै नालाय बेखौनो जाबाय आरो गासैबो आं रानदोंमोन थोआखै आं नै खोबाय मान जाम्बा जोंहा दा भिडिअनि ब्लगखौ साबस्क्राइब खालामना गासिबो लाइक शेयार खालामना बुहुत मोजां ब्लग बानायो दां बुहुत मोजां मोनो जोंहा दा जायो साबस्क्राइब खालामना
बेसे गोबाव मोसाबावगोन आरो बेसे खै न'खर दंबावो आरो बेसेबा न'खर दंबावो मोसाजोबनो हानाय नंला बेहाय बरमायाव गोबां गामि गफानिफ्राय फैनानै न' लुनानै थाफैनाय गोबांथा न'खर दङ बेहाय गोबां बिसोरो समाज दानानै बेहाय सुपार खालामनानै गोबांथा न'खर दङ जों दिनै मोसाजोबनो हानाय नंला जोङो दा 2 घन्टासो मोसाबावगोन बेखिनियाव जों जेसांखिनि हायो ट्राइ खालामगोन बेखिनियानोसै ओमफ्राय जों दिननिफ्राय मोसाला आरोना दिन लास्ट मोसाला दिनैयो 5 खालार जाबाय 5 खालार गाबोननो 6 खालार 6 खालार खिन्थु जोङो दिनैनिफ्राय मोसाला जों सानथाम मोसाबाय जोंहा थोजासे जाबाय बेखिनियानो बिदिनो जोंनियाथ' बोसोर मोसाखायो नालाय मोसायो जाहाथे नेक्स्ट बोसोरावबो बिदिनो मोसानो ओंखारफैयो आरोना ओंखारगोन दे होमबालाय ना आदा माबाफोर ओंखामफोर बेबस्था खालामदों नामा बेबस्था खालामदो मानोना फुंनिफ्रायनो मोसानाय जायो गांनाय उखैनाय दङ बयाबो सान्दुंबो गोसा बोथोराबो थान्दा लोंखांबाय दा जोङो ओंखाम जाहोगोन दसे उनाव थान्दा माने ब्रेड रुटि जाबाय दा ओंखामनि बेबस्था खालामदों गासैनोबो समान नोजोरजों नायदों समान नोजोरजों थिगैनो दं थ' गाइस जोङो बे सेन्ट जन स्कुलाव ST जनाव माने हाबनो पारमिसन लाबाय ओमफ्राय जोंखौ हाबनो होबाय ओमफ्राय जों दायो बेयाव दोंसे मोसानोसै आरोना गाइस थ' नायलांबाय थाबानो जाबाय गाइस भिडिअखौ आरो भिडिअ जोबनो थांगासिनो बारा गोबाव खालामला